खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ लानानै सावरायदों जोंनि गुदि रोदाखौ जोथोन लानाय आरो माहारिखौ सिबिनायाव लाइमोनफोरानो सोलायनायनि खुन्थिया आयदाखौ लानानै कलेज फरायनाय इउनिभार्सिटि फरायनाय लाइमोनफोरखौ लानानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मेहेरगोनां सावरायनाय हाबाफारि बानजायदों हाबाफारिखौ दालिगाव टाउनशिपआव थानाय बिजिआर आरसिसिसि हलाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीनि मेल सामलायनायनि गेजेरजों बेखेवना होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै लाइमोनफोरजों गुवारै सावरायलायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ लोगोसे मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे खमैबो सा 500सो फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ गसाइगावआव मुलाम्फागिरिफोरजों लोगो हमनाय आरो समाजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों गसाइगावनि श्रीरामपुराव मुलाम्फागिरिफोरजों लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारियाव गरमखौ नेवसिनानैब्लाबो 10,000निबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादों बिटिआर सरकारनि बानजायनायाव दासान्दि मोन 40 बियाबफोराव मुलाम्फागिरिफोरजों लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिया सोलिगासिनो दङ बेबादिनो मैयाबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर बियाबावबो बे एखे हाबाफारिया खुंफुंजायो मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो इएम रनजित बसुमतारी विल्सन हासदा एमएलए जिरन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ आसाम बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुर कल'नियाव आलारि सोरां बिथांखिनि चेक रानदों श्रीरामपुर ओनसोलनि सिङाव गुबुन गुबुन थानसालि आरो गोथै सावग्रा थावनिफोरनि थाखाय 2 लाख रांनि चेक रानदों बे चेक राननाय हाबाफारिखौ बिजेपि दोलोनि बिटिआरनि इएम सजल कुमार सिंहआ थानसालि कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिनि आखायाव चेकखौ गथायना होयो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन मासियाव थानाय बिजेपिनि मावथिफोर ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन थानसालि क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरा बाहागो लायो। ब्रैथि खौराङाव दङ मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ सिमलटापु पुलिसा थाला मारिदों गसाइगावनि सिमलटापु बाजाराव सिमलटापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि रायजो सरकारनि बिथोनखौ बिथा खालामनानै मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ पुलिस बिफाना गोख्रों दिथा होदों बेबादिनो मैया तामुलपुर बाजाराव सिमलटापु पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै गासै 3 मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ थाला मारियो। 5थि खौराङाव दङ जापानिज एनकेफेलाइटिसजों 4 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30निबो बांसिन सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननांदों गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालआ फोसावनाय बादिब्ला आसामाव जापानिज एनकेफेलाइटिसनि 32 केस मोननाय जादों 3 गथ'फोर आरो सासे बैसोगोरा सुबुं गासै 4 सुबुंफोरा दासिमाव जिउ गोमाबाय माइ फोथार आरो अमा फार्मफोरनि साखाथिनि ओनसोलफोरा बांसिन खैफोद गोनां होननानै सांग्रांथि होदों बेनिखायनो बयबो सांग्रां थानाया गोनांथि दङ। 6थि खौराङाव दङ गासै रायजोजों लोगोसे बिजनीआवबो पुलिसा आयेन बेरेखायै मोसौ बेदर फाननायखौ हमदों बिजनीआव रफिकुल इस्लामनि रायहान रस मुंनि हटेलनिफ्राय 9 किल'ग्राम संनाय आरो गोथां मोसौ बेदरखौ हमनायजों लोगोसे रफिकुलनि बिसि बबिता आक्तारखौबो पुलिसा हमो आरो क'क्राझार पुलिसा मोसौ बेदर फाननायनि हेंथायै क'क्राझार टाउननि मस्जिद रडनिफ्राय गासै 4 हटेल फारियै मुस्लिम हटेल आमिर हटेल आलिफ हटेल आरो दादाजी हटेलाव पुलिसा सेबनानै संनाय आरो गोथां मोसौ बेदर मोननो हादों। 7थि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला 1 नं थारायबारिनि थागिबि माथिउ मोसाहारिया गोमानानै दं सनितपुर जिल्लानि 1 नं थारायबारि गामिनि थागिबि टार्जेन मोसाहारि आरो निरला मोसाहारिनि फिसाज्ला 8 बोसोर बैसोनि माथिउ मोसाहारिया थांनाय 30 जुन खालि मोनाबिलि 6 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दं बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायदोंब्ला 9707736587 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों माथिउ मोसाहारिनि बिमा आरो बिफाया। 8थि खौराङाव दङ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीनि बाखनायजाथाव हाबा बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीया 14 नं चिरां दुवाराव गुबुन गुबुन ओनसोल एबा गामियाव रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै होबोबाय थादों थिग बेबादिनो मैया बेंटल सेरफां बिसिडिसिनि सिङाव थानाय गुग्राबारि गामिनि रायजोफोर थाबायग्रा 1 किल'मिटार लामाखौ सेन्ट ग्रेभेल एबा बाला अन्थाइ खोनानै होदों इएम रनजित बसुमतारीया गुग्राबारि गामिनि रायजो राजाफोरा बेबादि मदद होनायखौ मोननो हानानै गोजोननायजों इएम रनजित बसुमतारीखौ साबायखर बावदों।
गुथि खौराङाव दङ बोहैथि दाननि फैगौ 10 जुलाइआव एबसुआ लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो 1000निबो बारा बर' हारिनि दख'ना, आर'नाइ, गामसा आरो एबसुनि फिरफिला लानानै लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लागोन होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावो। 10थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गारियाव बथल खुबैनायनि दायाव राहुल फुकनखौ पुलिसा हमबाय। गलाघाट दावबायनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गारियाव बथल खुबैनायनि दायाव सर'फथारनि कंग्रेसि राहुल फुकनखौ थांनाय समबारनि हराव पुलिसा सर'फथारनि खैरीगाव गामिनि न'निफ्राय पुलिसा हमो। 11थि खौराङाव दङ फकिराग्राम टाउनाव मोसौ बेदरजों लोगोसे हटेलनि बिगुमाखौ पुलिसा हमदों। फकिराग्राम टाउनाव पुलिसा मोसौ बेदर नागिरनानै सेबदों। मोसौ बेदरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। फकिराग्रामनि रेलगेट खाथिनि इस्लाम हटेलनिफ्राय संनाय बेदरजों लोगोसे 10 केजि गोथां मोसौ बेदरबो मोननो हानायजों लोगोसे हटेलनि बिगुमा आइजुल हकखौ पुलिसा हमो। 12थि खौराङाव दङ क'क्राझारनि बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनि मोनसे जथुमायाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया सासे मुसलमान मौलानानि दारि टुपिखौ लानानै मान गैयै बाथ्रा बुंनायनि सायाव खुद्रिखांनाय फोरमायदों आरो बेनि थाखाय निमाहा बिनांगौ होनना दाबि खालामनायजों लोगोसे निमाहा बियाब्ला हाग्रामा महिलारिनि हेंथायै सोमावसारनायनि हुमखि होदों। नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामा। 13थि खौराङाव दङ सावगारियाव नुनाय मासबाद ओनसोलनि सोरां बसुमतारी मुंनि सासे गथ'आ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरां बसुमतारीया राव रायज्लायनो रोङा एबा बबा आरो 30 जुन खालि मोनाबिलि समाव बिखौ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार ओनसोलनि देलाय सेन्टाराव मोनदोंमोन। नाथाय थंखौ खिन्थानो रोङियाव हगार हरफिननाय जादोंमोन। बेनिखायनो सोरां बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला 6900848991 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामना खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। 14थि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि गेदेर खहा 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सोनाब मालिगाव प्राइमारि बिपिएफनि लोगो आफादगिरि सेप्तिनस नार्जारी आरो गाहाय नेहाथारि रिचार्ड बसुमतारीया एमसिएलए राजिब ब्रह्मजों बिजेपि दोलोआव जयेन जाबाय। 15थि खौराङाव दङ सिएम कापआव साबसिन आरो बांसिन गल सोनो हानाय गेलेगिरिखौ बडलेण्ड एफसिनि गेजेरजों दुरान कापआव गेलेनो खाबु होनाय जागोन होनना आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ फोसावदों। आथिखालाव सोलिबाय थानाय सिएम काप 1.0 टुर्नामेन्ट जाय गेलेगिरिया बेस्ट प्लेयार आरो हाइएस्ट गल स्करार एबा बांसिन गल सोनो हागोन बे गेलेगिरिखौ फैबाय थानाय 134 एडिशन दुरान कापआव गेलेनो खाबु मोनगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। 16थि खौराङाव दङ बोसोरफ्रोमबो खुंगोन एडिआरइ आनजाद फैगौ नभेम्बर-डिसेम्बर दानाव गोदानै ओंखारगोन एडिआरइनि फोसावथाय सायख' आनजादा फैगौ बोसोराव जागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। 17थि खौराङाव दङ लामा रैखाथिनि सांग्रांथि हाबाफारि लादों। बेरगावआव लामानि दिन्थिगासे फावथायनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनो नाजादों। उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो जिल्ला फोरमायथि सुबुं फोनांजाब बिफाननि बानजायनायाव मैया बेरगाव जौमा फरायसालियाव मोनसे लामा रैखाथि आरो सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। लामानि रैखाथिनि फिननाय होनो हानाय फरायसानो गंफायै हेलमेट होदों। बेरगाव जौमा फरायसालिनि नब्लाङाव उदालगुरि जिल्ला फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब बिफाननि मावख'गिरि बिशप मोसाहारिया दैदेननाय हाबाफारियाव बेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मोसाहारि, बेरगाव महकुमा पुलिस बेंगिरि दुर्गा किंकर शर्मा, उदालगुरि एमबिआइनि बिबानगिरि मनजित दास, जिल्ला फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब बिफाननि मावख'गिरि बिग्राय बसुमतारी, बेरगाव जौमा फरायसालिनि गोरायुं पदेस्वर बर'आ बाहागो लानाय सांग्रांथि मेलाव आर'नाइ कालचारेल ससाइटिनि फावखुंगुरफोरा मोनसे लामा रैखाथिनि बागै लामानि फावथाय दिन्थिफुङो। जौमा फरायसालिनि बिबुंगिरिजों लोगोसे गोबां फरायसाफोरा ज'ज'यै बाहागो लायो। 18थि खौराङाव दङ सेरफांगुरियाव दतमा मण्डल बिजेपिनि जयनिं हाबाफारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा मण्डल बिजेपि दोलोनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जयनिं हाबाफारि खुंफुंदों। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गासै 100निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा बिजेपि दोलोनि मावनाय नियम निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै जगदान जाफैदों। 19थि खौराङाव दङ बकाखातआव पुलिस एनकाउन्टार बकाखातनि फानबारि सिआरपिएफ केम्पआव ग्रेनेड खुबैनाय जाथायाव लोब्बा थानाय भबेश कलिता आरो सन्जीब बरुवाखौ पुलिसा एनकाउन्टार खालामदों। दा बिसोर सानैबो जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव दं।
20थि खौराङाव दङ। अरुण'दयनि मुङा मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 500 रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय ओनसोलनिफ्राय मोनसे अरुण'दय आसनिनि मुङाव रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों। जितेन बर' मुंनि सासे सुबुङा रामधन दिखारि गामि पन्चायतनि 2 नं उलनि आरो गुबुन गुबुन साखाथि गामिनि गासै 125 आइजोफोरनिफ्राय अरुण'दय आसनिनि मुङाव 500 रां लानानै मुं थिसननायनि अजद सिखांदों। बेखौ लानानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो आयेननि राहा लानायजों लोगोसे साजा होनो खावलायदों आसाम सरकारखौ। 21थि खौराङाव दङ। 2 नं माहारियारि राजालामा साखाथियाव आसामनि गिबिसिन इमारजेन्सि लेन्डिं फेसिलिटि (ELF) लुनायनि खामानिया सोलिगासिनो। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे सोलिबाय थानाय खामानिनि दावगानायखौ नायबिजिरनो थाखाय थांनाय सानखालि मराननि खाथियाव जटियानि गामियाव दावबायहैदों। मख'नो गोनांदि ELF-आ कटखाथि आरो तिलैजाननि पल' क्लाबनि गेजेराव 11 किल'मिटार ब्र'लेन्ड राजालामा खोन्दोआव लुगासिनो दङ। पल' क्लाबनिफ्राय राशिपथारसिम गोसारनाय 4.2 किल'मिटारनि मोनसे गाहाय खोन्दोखौ राफेल, तेजास आरो मिग बायदि बिरखंफोरनि हरखाब लेन्डिं आरो टेक अफखौ हेफाजाब होनो थाखाय जर'खायै गोख्रों खालामनाय जादों।